Hi guys, welcome back to my single boy YouTube channel. Pin case boy simba single boy YouTube channel ang boran tabai rentam kuasa ti kalamadi sarana gosai ni unne mojai dong. To angnya be sarana gosai ni unne mojai dong. Ang moनसे interest video lana फैदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबलांजासे नायनानै आसा थि खालामदो अब्ला भिडिअखौ जागायलांसै अब्ला भिडिअखौ नायलांदो अब्ला लामायानो लेथ्राथारलै लोगोफोर हाब्रु गोजा ओ माय गॉड माकातेरे दलं मोनबाय लोगोफोर बेरायथिनो फैदों नोंथांमोना सिंगल बयनि भिडिअखौ नायना मोजां नुबावनानै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बिदिनो सोरबाफोर चेनेल देन्जार गारि बारबोबायलै लोगोफोर जायगाफोरखौ नायलांनो माबायदि हायगोन नोलोबारि so guys सापाट बागानखौ नायलांदों माबायदि जाबाय नोलोबारिनि सापाट बागान जाहैबाय so guys नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुबावनानै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय जाहाथे सोरबाफोर चेनेला गोदान दंबा साबस्क्राइब जों थांनो ओंखारबाय न'सिम थ'